लादों ओमफ्राय नै बेखौ लादों फिसालाया 5 बोसोर जानायनि केक हानना फैदों लोगोफोर खिथु केक हानाया 12टासोसो नालाय लोगोफोर माने 12टायाव मोनगोन आरो ना केकखौ अर्डार होनाया ओमफ्राय जाहानि फिसालाया 1टा बाजायावसो जन्म जादों साथिफोरखौ फुङावनो लागायना लाबाय मानोना साथिफोरखौ फुङाव लागायनाय बायसा मोजां नाङा केकआथ' 12टायाव सफैगोन ओमफ्राय फिसालाया 1टा बाजायाव जन्म नालाय 1टा बाजायावसो हागोन केकखौ ओमफ्राय लोगोफोर फुङावहा जा अखा हाबाय थादोंमोन बाथौ लिरखांबायमोन लिरखांनानैसो अखाया हादों ओमफ्राय अखाया गानायखाय एसे थाबनो साथिखौ लागायबाय आरोना ओमफ्राय अखा हानायखाय लिरबाबो लिरिबायसा नुदों बाथौफोरखौ अखायानो सुस्राजोबदोंना लोगोफोर थगियाबो नैया होनाय जाखांबाय दानिया लोगोफोर बे बाथौ बे बिसहरि अखा हानानै बोरैबा जाजोबदों लिरदोंमोन आरोना फुङावनो खिन्थु अखा हानानै बोरैबा जाफाफिनबाय बिसहरि इयो सिबत साथि लागायखांबाय इयावबो Guys, आज मेरा बर्थडे है। कैसा लगा? मजा आया। मजा आया? माबा खालामनाय? Bantu makan. Mana? दे बारदे बयनो बाहाय फोनदो होमबासो बारदे होनजायो दे बिमाया Terbaik. Boleh penang nih. Halo. दानिया गाजि केक साहाफोरखौ होनाय जाबाय देखाबाय थानाय जायासै लोगोफोर एसे गरमाव ना माबा अरावसो संदों इमान खस्थ' होनो गेसबो गैया जोब्बाय दुखियाना मा खालामनो पापर दानिया नैया जानायनि जगार खालामगासिनो बेदर संनो नागिरदों लोगोफोर 이거 네. 하나 액션 해도 되니? 어래. 네. 똑바로 뭐야 돼?
आलुबो होदो एसे गरमथार साबान दे देलाखानो दे Yummy. Mai. एसे लाजियो आरो सोरबा ओंखाम जानाय मानो मोजां नुखादो बयखौबो नोंनि बार्थडे दिनै माबोरै नांदों मोजां मोजां नांदों ना गोथाव जादों ना बा Okan जानो ओंखाम जानो गैला दे मोखां जाजोबबाय गोथाव जादों Sok mading. Ikan lepis, kapur, dali, sabji, bahine. aku lakukan dengan kayak Kelas apa sahabat? Sum. Sum. Kamu apa nih? Ya. Uci yang tadi. Posla bukan apa bukan Hobby